आं दिनै बेखौनो मिडियानि गेजेरजों 14 चिरांगढ़ ब्लकनि आफादगिरि जानानै फोरमायनो सानदों दि जोङो बिपिएफ पार्टीखौ 15 बोसोर खाम्फाया बिपिएफआव थानानै डिपुटि चिफ हिसाबै बिथाङा सालायबोदोंमोन हाग्रामा महिलारि चिफ सारनि अननायाव। दिनैहाय बे 14 चिरांगढ़ ब्लकआव एमसिएलए हिसाबै जोंहा खाम्फा सारा बिपिएफनिफ्राय गेलेनानै जेनखांनायनि उनाव खाम्फा सारा नेक्स्टआव एमपि इलेक्शनखौबो बियो गेलेदोंमोन। दा बावहायबो खाम्फा सारा जेनदों। बिनि उननिफ्राय खाम्फा सारा एमपि इलेक्शन जेनखांनायनि उनाव दिनैहाय खाम्फा सारा इउपिपिएल दोलोआवसो बिपिएफ पार्टीखौ नागारनानै थांबाय आरोखि बारबाय। दा दिनै खाम्फा सारा थांनाया 7 मास जाबाय। हयथ' फेब्रुवारि मासनि 8 तारिख बिथाङा जोंनि बे बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएलआव हाबदों। बे थाइखाजरानि मोनसे रायन' फोथार होननाय बेवहायनो बिपिएफ दोलोनि सेन्ट्रेलनिफ्राय फैनानै प्रमद बर' चिफआ बेखौ माने इउपिपिएलआव बरायनानै लादों। आरो जों खाम्फा सारखौ बिनि सिगां जोङो गोबां माने इउपिपिएलआव थांनो नागिरनाय बा बिजेपिआव थांनो नागिरनाय बबेबा मोनसे पार्टियाव बारस्लायनो नागिरनायखौ मोनथिनानै जोङो गोबां माने खाम्फा सारखौ माने खावलायहैदोंमोन। जोंनि ब्लक चिरांगढ़ ब्लकनिफ्राय गासिबो रायजो राजा माखासे जोंनि गोरों गोराफ्रा थांनानै खनथाम खनब्रैसो जोङो गुबुन पार्टियाव थांनो नाङा बारस्लायनो नाङा बेखौ गोबां माने जोङो रिकुवेस्ट खालामहैदोंमोन। रिकुवेस्ट खालामसेयावबो खाम्फा सारा जोंनि बे 14 चिरांगढ़आव माने बिपिएफ हिसाबै माने जेनखागोन ना मागोन बिदि साननानै ना गोजौ लेभेलाव माबा मोनसे दावराव जानानै थांखो बेखौ जों मोजां रोखोमै मिन्थिया। दा दिनैहाय फ्रायनो खाम्फा सारा 8 तारिख फेब्रुवारि मासनि बावहाय माने इउपिपिएलआव हाबफैमारदों। दा बे हाबफैखांनायनि उनाव जोङो चिरांगढ़ ब्लक हिसाबै गार्जेन गैयै बादि जानानै थादों गोबाव सम। दा बावहाय जोङो बिपिएफ पार्टीखौ जोङो खाम्फा सारा बारस्लायलांदोंबाबो खाम्फा सारजों खुनु माने जोंनि लिडारफ्रा प्राइमारिनि लेभेलनिफ्राय लानानै ब्लकसिम फ्राय थांफायाखै। 3 साब्रैसोल' खाम्फा सारजों थांदों। आरो बे थांनायाव जोंहा जेबो बिपिएफ पार्टी हिसाबै खहा जायाखै। आरो बेखायनो जोङो दिनै एखे गाबथाफिनथारनांगौ बिपिएफ पार्टीखौ जोङो एखे रैखा खालामफिनथारनांगौ होननानै जोङो गोजौ लेभेलाव हाइकमान्डआव थांनानै चिफ सार आगोलनि बारग' हाग्रामा महिलारि सारजों रायज्लायहैदों। आरो रायज्लायहैनायाव जोङो हाग्रामा महिलारि सारखौनो जोङो जोंनि 14 चिरांगढ़ ब्लकआव बिजाथि हिसाबै गसंहैनांगौ होननानै जों खावलायदों। बे हिसाबैनो जों खनथाम खनब्रै खावलायहैनायाव हाग्रामा सारा जोंनि बे पार्टी हिसाबै गावनिनो पार्टीखा बिपिएफ बे चिरांगढ़ समष्टिया मोनसे डिपुटि चिफनि समष्टिमोन बेखौ रैखा खालामनांगोन साननानै बियो जोंनो माखासे समाव खोथा हरबाय दे जागोन। बे हिसाबैनो नोंसोरो एसे बिपिएफनि मानसिफोरखौ लाखिबाय थादो रायज्लायबाय थादो रायजोफोरखौ जेरावबो दाबारहो बेफोरबादि बुंनायनि गेजेरजों जों प्राइमारि लेभेलनिफ्राय गासिबो प्राइमारि जोंनि 14 चिरांगढ़ ब्लकआव 11टा प्राइमारि दं। बे प्राइमारिफोरखौ जोङो रायज्लायनानै गासिबो बिपिएफआवनो थाहोजोबफिनदों आरो खुनु पार्टियाव बारस्लायलाङाखै। दिनैहाय हाग्रामा सारखौ जोङो मोननांगौब्ला जोंनि बिपिएफ पार्टीखौ जोङो आरो बारायहोनांगोन होननानै जोङो इउपिपिएलनि मानसिफोरनि जायफोरनाखि जोंनिफ्राय माखासे बे बाइ इलेक्शनाव थांदोंमोन बिसोरखौ जों गोबां लाबोफिननायनि उनाव थांनाय 13 तारिख जोंहा बे सान्तिपुर प्राइमारियाव मोनसे मास गेदारिं चिफ सारखौ लानानै जोङो प्रग्राम खालामदों। बेवहाय बयबो नुदों जे बेवहाय माने आसरित जोंनि मोनसे समष्टिनिल' बियो आरोखि 12,000सो बेबायदि गेदारिं जादों। बावहायनो नुबाय जे एखे ओइ दिनखालि बिराद माने जुब जुब अखा हानायमोन। बे जुब जुब अखा हानायनि खेत्रआवबो जे जोंनि रायजो राजाफ्रा 14 चिरांगढ़ ब्लकनि बिपिएफ पार्टी सापर्टारफ्रा जे इसेबां जे एखे लोब लोब ओंखारदों बावहाय माने खुब गोजोननाय मोन्दों जोंबो। आरो जोंहा हाग्रामा साराबो फैनानै सेन्ट्रेल लेभेलनि बयबो माने लिडारफ्रा फैनानै बे जोंनि बे मोनसे मास गेदारिं जानायखौ गोजोननाय
मोनदों आरो बेवहायनो हाग्रामा सारा एसे आसा होलांदों बेवहाय कटिन चिरांदुवाराव टिकेट लानानै गेलेगोन होननानै आसाखौ होलांखादों। हाग्रामा सारखौ जोङो बरायनानै एखे खावलायनायनि गेजेरजोंसो जोङो मोननो हादों। माने गोसो जानानै हाग्रामा सारा बे कटिन चिरांदुवाराव खाम्फानि एगेन्सै गेलेनो बा सोरनिबा एगेन्सै गेलेहैनो होननानै हाग्रामा सारा फैयाखै। जोङो कटिन चिरांदुवार ब्लकआसो एखे जोङो जेरैबाबो बिपिएफखौ एखे देरहा होफिनथारनांगौनि खाथिरथायावसो जोङो सिट नङाबा बावहाय खुनु देरहानो हानाय नङा गुबुन केन्डिडेट जायोब्ला साननानै जोङो चिफ सारखौनो बारे बार खावलायनायाव दिनै हाग्रामा सारा जोंखौ कटिन चिरांदुवार हिसाबै अनहरबाय। दा बे हिसाबैनो आङो कटिन चिरांदुवार ब्लकनि जानानै हाग्रामा सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय जासिहरबाय।